खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं बिटु बर'। उफ्रा बिसायख'थियाव एमएलए महरै देरहानायनि उनाव दिनै हादोरसानि गिबि मन्त्रि नुजाथिनायाव के लाल दाउलिंग्लियानाया समायखिरा लाबाय। थांनाय 30 अक्ट'बराव जानानै थांदोंमोन हादोरनि दाब दाब रायजोआव लांदां जानानै थानाय बिधानसभा मासिनि थाखाय उफ्रा बिसायख'थि आरो बिनि फिथाइखौ थांनाय 2 नभेम्बर खालारखालि फोसावदोंमोन। बेबादिनो मिजोराम हादरसानि 4 नं तुइरियाल एसटि बियाबनिफ्राय एमएलए महरै देरहाबोनो हानाय के लाल दाउग्लिंगानाया मिजोराम आयेन आफादनि नब्लाङाव बुंथिगिरि लालरिनलियाना साइल'आ समायखिरा लाहोयो। मख'नो गोनांदि गोदानै देरहाबोनो हानाय एमएलए बिथांनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हादोरसानि गिबि मन्त्रि जरामथांगा, नखर मन्त्रि लाल सामलियाना, आबाद बिफाननि मन्त्रि सि लालरिनसांगा, सोलोंथाइ मन्त्रि लाल सान्दामा रालते, जगाय बिफाननि मन्त्रि के लालरिनलियाना आरो गेलेमु बिफाननि मन्त्रि रबार्ट रमाया रयटेमोनजों लोगोसे गोबां एमएलएफोरा बाहागो लायो।